Secretary Ulil Dodo Sarab Ulil Kullu. जोंहा दिनै बल खेला नायनो फैलायबाय। मजाथि BCDCजों खुंफुंजानाय आमलायगुरि गेलेग्रा फोथाराव थामाम खेला जागासिनो। जों दा फाइनाल खेला नायगासिनो दङ। सुन्दैजरा आरो बसाबिल मोननैनि गेजेराव खेलाया जागासिनो दङ। रानिं खेलाया दा जागासिनो दं आरो जों बे खेलाखौ नायगासिनो। खेलायाव इन्ट्रेस्ट दंबा नोंथांमोनहाबो नायफालांनो हागोन। ओरै नायदो नै खेला नायग्राफोरा। गोमोआ सुन्दैजरा, निला बसाबिल होखावगासिनो खेला जोग्राफ्रा। BCDCनि सिङाव थानाय आमलायगुरि गामिनि गेलेग्रा फोथारावहाय मजाथि BCDCजों खुंफुंजानाय मोन 9था गामिखौ लानानै मोनसे BCDC मजाथि BCDC बिनिनो गामि मोनसेयाव टीम मोनसे खेला दिनै आमलायगुरि गेलेग्रा फोथारावहाय होनाय जादों। बेनो फाइनाल गेम। UPPLनि प्राइमारिजोंहाय खुंजानाय बे खेलाया दा जागासिनो। गोबां खेलाफ्रा जोनानै थांबाय, दा सोलिदों। सुन्दैजरा आरो बसाबिलनि गेजेराव जोबथा फाइनाल गेम। सुन्दैजराया बसाबिलखौ गरसे सोबावबाय। आथिङा आरिबाय हनै। थांबाय नालाय जानो दोनखागोन। सुन्दैजराया गरसे सोबावबाय नै। बसाबिलाबो गरसे सोबाय। बसाबिल 1 सुन्दैजरा 3 मजाथि BCDCजों खुंजानाय फुटबल खेला आमलायगुरि गेलेग्रा फोथाराव फाइनाल खेलानि रानिंआव सोलिगासिनो दङ। सुन्दैजरा 3 बसाबिल 1। खेलाया जोब्बाय। फाइनाल खेलायावहाय सुन्दैजरा देरहाबाय, बसाबिला जेननाय मोनबाय। सुन्दैजराया 3 गलाव, बसाबिला 1 गलाव। खेलाया दानिया जेननाय देरहानायनि प्राइज होनाय जानोसै, लोगोसे बेस्ट प्लेयारफोरनोबो होनाय जानोसै। बेनि थाखाय फंनैसो बुंनो सानदों आङो। गिबियावनो जोंनि बे प्राइमारिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो 8था गामिनि गेलेगिरि बिथांमोनखौ आङो सिगां बुंलांबाय। बेनिखायनो जेननानै थांनाय बिथांमोनखौबो जोंनि प्राइमारिनिफ्राय गोजोननाय जासिहरो आरो फैयै फैनानै जोंनि बे बिथांमोना दासिमबो उपस्थित दङ। बेनि सिगांनो जोंनि क्लाबनि भाइस प्रेसिडेन्ट सुनिल फुदे सारजोंलाय धन्यबाद जासिगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि क्लाबनि एडभाइजार सुलेमान सार बिथांखौबो हामबाय होदों। आं धन्यबाद जासिगोन। आमार जेनेरेल सेक्रेटारि सुनिल फुदे सार धन्यबाद जासिगोन।
बेजों लोगोसे जोंनि मजाटी प्राइमारी तथा आमार VCDC एलाका फार्स्ट आमार जमदर एलाकाफोर आमी प्राइमारी हिसाबै आमी खेला ओपनिंग करिछु ओहा आमी यार लगते आको 31 तारिखत आमी भरपुरत आको एटा आमार खेला पातिछु प्राइमारी ठीक तेनेকৈ आमी गतिकेइटा प्राइमारी 10টা प्राइमारी आमी खेलाखन परिचालना करि যাম ইয়াৰ লগতে আজি ইয়াৰ উপস্থিত হ'ব পৰা আমাৰ ব্লগাৰে আমাৰ এডভাইজাৰ এস নাজিৰ মহোদয় ইয়াৰ লগতে আমাৰ ফ্ৰেণ্ডলি মেচ আমি আজি কলেজত খেলিব গৈ আছে আমাৰ বড়োলেণ্ড FC আৰু দুলীয়াজান ৱেল এফচিৰ লগত আমি আজি খেল কৰি আছে আমাৰ ভিতৰত ঠিক তেনেকৈ আপোনালোকক মই আশা কৰিছোঁ উদয় ভৱিষ্যতে আপোনালোকৰ দ্বাৰাই আজি যিখন মই চুম বক্তব্য দিবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰাত আজি এই চুম अवश्य समब्लाबो मोजांथारै फोसावनानै होलांनो थाखाय देरहानाय हान्जानिफ्राय जोङो बे प्राइजखौहाय जोङो आखायाव लादों नवजित बसुमतारी 11 नम्बर जार्सी नम्बर 11 नम्बर आरो बेखौ हरनो थाखाय आमार बेंगल ग्लबल जनरल सेक्रेटारि रबिन Kudu taruh ulur dulu. Best player. आरो बेजों लोगोसे फाइनालाव जाय बिथांमोना जयै जानानै जेनदोंब्लाबो दुखु जानो नाङा बे मोनसे खेला जेननाय देरहानाय थाखायो थेवब्लाबो बिथांमोना जोंनो जोबोद मोजां गोसो थावजासे जानानै दिन्थिलांबाय बोसाबिल दानथोरां क्लाबनिफ्राय बिथाङाबो 11 नम्बर गानदों बाबला बसुमतारी बाबला ब्रह्म उपस्थित खालामना আমার सुंदरनगर सेक्रेटारि उलिल दुदु सारक उलिल करलु आमबाय हिंदेङा बिथांमोनखौहाय जों मिजिंथियो उन फिउचारावबो बिथांमोना जोबोर मोजां गेलेनानै जोंनि बे एलेकायाव बिटिआर ओनसोलाव मोजांथारै जानानै दिन्थिफुङो दा जोङो जयै जानानै देरहानाय एबा जेननाय प्राइज मोनसे खालामनाय जादों फाइनालावहाय मोननै प्राइज थायो जाय हान्जाया जेननानै देरहालाङो बिथांमोना मोनसे देरहानायनि प्राइजखौ मोनो आरो जाय हान्जाया जेननानै थाङो बिथांमोननोबो मोनसे प्राइज हरनाय जायो बे मोनसे एसे गोलै गिदिर जायो दा बिथांमोननो जों 3 टीम खालामदों बेखौ हरनो थाखाय सुंदरीजोआ हाथरखि क्लाब 3 गलाव देरहादों बिथांमोननो मोनसे जोङो जोंनि मजाटी प्राइमारिनिफ्राय मोनसे सिन दैथायहरनो थाखाय 3 टीम खालामबाय बे जाहैबाय 7,000 मानि बेजों लोगोसे ट्रफि बेखौ हरनो थाखाय जोंनि जुमदार ब्लकनि मानगोनां प्रेसिडेन्ट बिथांखौ खावलायबाय बेजों लोगोसे सुंदरीजोआ हाथरखि क्लाबनिफ्राय खावलायहरदों गेम केप्टेन बिथाङा लांफैनो हासिगोन खावलायदों बोसाबिल दा बेजों लोगोसे जोंनि बे प्राइजखौ हरनो थाखाय सार बिथांखौ हरनो थाखाय खावलायबाय बे समाव दिनैनि बे गिदिर बादायलायनाय प्रग्रामखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय बयजोंबो गोजोन्थों